मोनथिबाय दा आं मोनथिगौ दे थगायनाङा एथ'आ मानसिखौ दा आं ससियेल मिडियाआव नोंसोर देखायना होबाय नोंसोर भाइरेल जाबाय नालाय दा नोङो बुंगोन मानसिफोर गामिनि मानसिफोरखौ नुजानो गिनानै बुंगोन आरोना नों दा हाबा जायाखै होननानै दा ओंखायनो आंखौ फानफिनदों आरोना मोनथिखागौ मोनथिबाय दा एथ'बां बिदि सालाखि जानाङा मानसिया गुन्दा साला लाज रोङि खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौ बांसिन फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियाआव नाब्ले आरो गालाजों मोजां मोनज्लायनानै गारलायनाया जोबोद गोसारगासिनो दङ जानो हागौ गालाया नाब्लेखौ मोजां मोननानै गारनानै गुबुन सोरखौबा लाबाय जानांगौ संसार जानो गथ' गथाय खांनो ओमफ्राय अनगोन माबायदि अनगोन गोबानानै लागोन मालाय नाब्लेया गालाखौ लानानै जा गोदै गोदै सिमां सुजुलायदोंमोन बिनि सिमाङा सिमाङैनो थाबाय जानांगौ थ' दायो नाब्लेया गालाखौ रागा जोंनानै माखासे बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो नोंथांमोनाथ' नुखाबाय दा गाला आरो आंनि भाइरेल जागासिनो दं आरोना भिडिअ थारमाने गालाया बुंदों आरोना आं हाबा जायाखै बे नाब्ले रेन्डिनि खोथाखौनो लाबाय नामा होनना बुंदों आरोना आरे यार हाबा जायाखै नामा मा बिदि रावजों मा बिदि बुङाखै नों लासिंसिं आंनि सिगाङाव बुंदों बे मिथिबाय दा लोगोफोर बे बुंदों आं शिलं थांनो नागिरदों होनना बुंदों आंनो फट' हरदों बे गावनि हिन्जावजों गावजोंनि आखाइखौ खेबना हरदों बे गारियाव बासाव लानाय ओमफ्राय बुंबाय बे बाय बाय प्रिया ओमफ्राय थैजासे गोरोबनाय नंला होनना बुंदों आरोना आं सिगाङाव देखायना होगोन लोगोफोर नोंसोरनो नायबानो जाबाय ओमफ्राय दा नै साननैसो थानानै खोनानो मोनबाय माने खोनानो मोनाखै आरोना माने हाबा जादों होनदों बेयो माने हाबा जायाखैमोन नालाय गावो ओमफ्राय आंखौ देखायदों माने एक्स नाब्लेनाय देखायदों होननानै बुंदों आरोना बे भिडिअखौ फट' गावसोरनि हाबा जानाय फट'खौ आरे यार आंनो देखायदोंमोनबा बियो वाट्सएपआव स्टेटास दोनना लागौमोन फेसबुकआव स्ट'रि दोनना लागौमोन जुदि आंल' देखायदोंबा प्राइभेटबोथ' दोननो हायोमोन बे आंखौ नुथों होननानै आरो गाव दोनालासिनो बे हिन्जावआ मानो दोनखो जेनेबा आरो दोनदों बे हासबेन्ड होननानै रुमाव लानाय सानजों नोंसोरो गुवाहाटियाव दङ सानजों हाबा जायालासिनो नोंसोर लिभिं थायो मिथिबाय दा आं मिथिगौ बिमा बिफा रावबो गामिनि मानसि रावबो मिथिया नोंसोरखौ थारमाने रावबो मिथिया नालाय दा स्रि खारखुमानो नालाय सोरथो मिथिनो रावबो मिथिया थारमाने नोङो भाइरेल जाबाय नालाय बबे मिथिबाय नालाय नों दा बिदि होननानै बुङाबानो उफाय गैया आरो आं मिथिगौ दे एफा मानसिखौ बिदि जाम्बि खालामनाङा मिथिबाय दा आरो आं नोंजों जेबो दावराव जायाखैमोन एसेल'सो फिसा दावराव जादोंमोन बेयावनो नोङो गोदान हिन्जाव प्रप'ज खालामदों नों बिनि बागैबो मिथिया जेबो मिथिबाय दा आरो हिन्जावाबो नोंनि बागै जेबो मिथिया खोनानो मोन्दों माथो हिन्जावाबो हाबा जाखांखानायसिनो लाजिजासि नोङो मा एसे फाग्ला मानसिरा आयौ आयौ थैस आंखौसो फानहरबावदों आरो दानो मेसेन्जाराव नाब्रे रेन्डिनानै लिपस्टिक फुननायसोनो सिन्दुरा नोंगौ लिपस्टिक फुनखानाय नोंसानो लादों आंखौ देखायदोंमोनबा नोङो स्टेटास दोनगौमोन मिथिबाय दा प्राइभेसि खालामनानै रावखौबो नुयो बाट नों दोनाखै नों स्ट'रिबो दोनाखै मिथिबाय हिन्जावआसो दोनदों फेसबुकआव आंबो मिथियामोन शिलं थांनो होनदों माबा सानबाल' थाहैगोन जों होनना बुंदों बियो माबाया हौवाया मिथिबाय दा सानबाल' थायो होनदों दा खोनानो मोनबाय गुवाहाटियाव दङ लिभिं थायोनो सानदों दा माने रुमावथ' बिदि हाबा जायालासिनो रावबोथ' दोनाना हाबा जायालासिनो बिदि कापल्स दोनाना दा नोंसोर हाबा जाबाय होननानै थगायनानैसो सिन्दु थुनानै दा थायो मिथिबाय दा आं मिथिगौ दे थगायनाङा एथ'आ मानसिखौ दा आं ससियेल मिडियाआव नोंसोर देखायना होबाय नोंसोर भाइरेल जाबाय नालाय दा नोङो बुंगोन मानसिफोर गामिनि मानसिफोरखौ नुजानो गिनानै बुंगोन आरोना नों दा हाबा जायाखै होननानै दा ओंखायनो आंखौ फानफिनदों आरोना मोनथिखागौ मोनथिबाय दा एथ'बां बिदि सालाखि जानाङा मानसिया गुन्दा साला लाज रोङि